Lidu biar lagau. Hang sebidora mundana muna. Hang sejagan dan mundana hang jag. Guna sebidora orang no. Nunggu mah kau beli ya. Kemarin nolir kan sampai beri. So guys, dapat menit puna lana nih. Putar menit. Alah. Kakak itu tujuannya nani selalu. Buza karku. So guys, दा जोङो गोबोर लायनो थांनि बेसेबांबा दिन जालायबाय आं भिडिअ बानायिया दिनै गोबां खामानि दं मा खामानि दं होनना बुंबाथाय आं नोंथांमोननो बुंनायनि र' दा थाबैनो गोबोर लायग्रोनि बेनिफ्राय गोबोर लायखांनायनि उनाव लोगोसे दा जोङो अमा फिसा लायनो थांगोन माबायाव बाजाराव लांहिनाव दिनै सानडे ना बेनिखायनो अमा फिसा लायनो थांगोन मानै लाबोगोन सानदों अमा फिसा मानै नांगौनो बेनो मानै अमा नांगौ ओमफ्राय बेखौ लाबोदेरनोसै दिनै बेनिफ्राय आरो दखाननि मालबो लाबोगोन सानदोंमोन खिन्थु दिनै सानडेआव लाबोथ'ला मानोना दस्रा बाराव लाबोदेरनोसै मिनिलायदो ना हाय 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 थान्दायाव माबा थाङोलै माबा थाङो नों फुङरनि बेरायहैनो गारजोब्बायानो माथो सब गारनायखौ लादो सिगांनो हाला नामालै मानसियानो बावबायगा So guys, बेखौ दिनै लास्ट लिरबावदोनसै ना ओमफ्राय गाबोननिफ्राय माल लाबोदोनसै ओमफ्राय बे सप्तानि गेजेरावनो साफा अपेनिं खालामदोनसै इबन दोनसै गबरखौ गाबदोसो मानो गाबदो हा मानो गाबदो हाया नारनोसो आबैलाय नोंनि मन्दिरा माला जागोन नै माला जागोन गाबोन मंगलबार थांना गेजेराव खेबसे थांबानो फैनाय मंगलबारावनो गाइस दा जों ओंखारबाय सानैजों बिना हेलमेटाव माने खाथिसो नालाय लासैसो थांखायो आरो मेन र'डआवबो गाखोखाया ओरैनो गामि थांगोन आरो टाउन थांनायालाय दा जों फुङावनो ओंखारबाय 8टा जाबाय नामाथाय निहिरानो गायाखै खिन्थु मबाइलाव निहिर नुवाखै मासेल' नामा आं नोंखौ नुवाखैमोनथ' आंनावबो सालु गिदिरमोन बुन्दावमान मोन नागिरानि बे मानै बे फिसा फिसासो नै बेफोरसो बुन्दाया बेफोरखौलाय मा लांनो एन्जार मानसि जाखादों खिन्थु So guys, दा जोङो अमा फिसाखौ दोनफैबाय बेनिफ्राय अमा फिसाया मासेया 5100 टाका ओमफ्राय मासेया 4700 टाका मानै लाबोखादों नोंथांमोननिखौ बुंलाय अमा फिसाफोरा बेसेबांखिनि दाम हाई प्राइसआ बेसेबां जोंनावथ' दा नै जोंहा लाबोनायानो 5100 ओमफ्राय मासेया 4700 माने 5000आनो थांखायो आरो अमा फिसाफोरा नोंथांमोना बुंलाय नोंसोरनिथिंजाय बेसेबां अमा फिसाफोरनि दामा देब्रा दे गागलि दा गोबोर गानायनि माबा दावराव जागासिनो आंबो गानो फादों बेबो गानो नागिरा गोबोर मिलायनांगौ गानानै नों गागलियासो मोजां जायो दे गादो दे साइज तुका दंबा जानायलाय मा ओंख्रि जानाय एखाम मा ओंख्रि So guys, दायो लिरनायनि सम फैबाय आंनाबो देखायनो र' बेखौ सासेया लिरना गालांबाय दे दा आङो गाहायनिखौ लिरनांगौ बे गोजौनिखौ लिरगोन बेयाव गाखोनानै लिरगोन बियो लिरलाय गोजौनिखौ नों लिर सब खस्थ'थार नामा उपाय गैया हानि न' लिरबाथाय खस्थ' मोनखागोन एसेब्लाबो आंबो लिरदोंसै एबार आंनि पालालाय गाहायाबो साफा आं लिरजोबदोंसै सानैजों मिला मिलि माने लोगो जाना लिरदोंसै ना र' आंबो दोनना लानि मबाइलखौ दे
wah मोजां खामानिथार न' बेना साफा गोजौनिखौ ओमफ्राय आंना गाहायनिखौ दे जाथारबाय दे एबार गाहायनिखौ लिरनाया आंनिसै गोबां मानसिफोरानो लिरनायखौ नायनो गोसो जाथारबाय खोमा आंनि जागोन थार न' दे फाय रावबो हौवा मानसिया न' लिरफेराना हा मालायबा सोरबा लिरोब्रा ना लिरासैथाय आइ थायो होमबाबो नुवाखैना ए ओमफ्राय आंनिखौसो नुलाबायो नामा नोंनिखौ नुसिगोन जोंनिया आरो भिडिअफोरावनो बानायबाय थायो आरो जोङो मा खालामो नुखागोनखा आइदै सि हाब्रुआसो नै गय दंफाङाव नांजोबनानै मोखां नांबाय आं साइस नुदो होमबासो न' लिरनाय न' रां गलायना लायनि इखौ एसे ओमफ्राय माबायदि लिरो मानसिया नों नुखादो माथो दहायनो बा आंनिफ्रायबो साइस बिदि रोङाखैलै आंथ' हाबावासो इहासो जि लिरनो गोरोंथारमोनलाय प्लेन लिरथारो नामा देनजारथारमोनलाय दिनैसो नुसिगोन नोंनि न' लिरनायफोरखौ सबबो गोरोंथार माथो रोङोब्रा हौवाफोरखौ इदिनो थिननांगौ दिनै जुदि आङो न' लिराबाथाय ओरैनो थागौमोन आं लिरबासो लिरोनो दाखो मैयानिफ्राय बुंगासिनो हारसिंनो लिरनो हायो नामा मा हाया नुवाखै आं हारसिंनो बेसेबां लिरबाय लिरनांगौथ' आरो बिदिनो मावनांगौ लागाव एक्सन आबै नै फिसौफोरानो न' लिरगासिनो ना जोबहां जाबाय नै जोंना बिथाङा लागायगासिनो दरम गोलैजाथारनोसै थाब दिनै पुरा क्लियार खालामजोबनानै गाबोननिफ्राय माल लायनानै सोंफैदेरसिगोन बाथ्रा ओरैबायदि नोंथांमोन खोनासं मानो होनबा दिनै सानदे जाहैबाय नालाय लेंदोंमोननो बिहामजोफोरखौहाय न' लिरनो होननानै फिनिसिं आरो दिनै माखासे लिरखांबाय नालाय दाख्लैबावैनो ओमफ्राय नैबे रेक सेक फुरा गासिबो मिथाइ आरो बिस्कुट बायदिसिना दोननो थाखाय बानायजोब्बाय ओमफ्राय फिनिसिं खालाम दिनै लेंदोंमोन आरो देवबार दिनखाय माने फैनो हायाखैनो ओमफ्राय नै होगासिनो आसोला एक्सन हारसिंनो पार्टि जानांगौ दा हाजिरा होनायनि फैसाफोरखौ ओमफ्राय दा मेमा दङ नै आं एसे बेंथान जाबाय लामाखौ फैदो आं एसे असुबिदा खालामफैनाय जाबाय आरो नै लागाव एबार सानैदों लिरदो बेयावफोर लागाव हांसो बेदरा मोनदोंना मोना हांसो जागोन होननानै बुंदोंमोन आं जा गोजोननाय फैदों ना माबा नुफैबाय खावब्ला एखेबारे न' लिरगासिनो जों बोराय बुरि बिराद गोजाननिफ्राय नामा खेबसे केमेरा एंगेल खैजा फिदिंलाय नै ओरै फिदिंलाय खेबसे इजा लाफिनलाय जायबा दासो न' नुदोंमोन बेनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजान जागोन दा हाथाय उनना फैखादो जोंनाव फैब्रा हाबफैनानै देखायलायनो आंनो मोजाङैनो हांसो बुथारनायनि बाथ्रा ना नै फोरमायदो बबेथिं मा दोनगोन मालिका बेयावबो इजा संख्रि बेनिफ्राय थाव साबुन स्राब ओमफ्राय नैजा निजाय साइडआव उन्दै गथ'फोरखौ गाबहोनो थाखाय मेथाइ डाइरेक्ट नुफैखानायनि चकलेट ललिपप ओमफ्राय नै इजा बेरा मोनसेहाय बा बरिया बानायदो मिस्ट्रिया गोगोम फैसा लांखाबाय होनबा जि ताग्रा गाइस एखेबारे नै जेबो खालामनाया ओरैबायदि 1 फुटनि टक्टा रेक बानायदों बे जाखादो आरो बानायनायखौ पसन्द नांदों आङो बेनिफ्राय मा होनो दा जोबथारबायना बेनो लास्ट ना लागावनै साजा मिनिगासिनो दं हाय मा थांदों नोंसोरला आदि माबाया हा दखान So guys, दहाय अमा लाबोनायखौथ' नोंथांमोन देखायाखैना नै दा आं देखायदोंसै नै बे मासेया 5000 आं खाथियाव नायखायो 5100 थाखानि अमा बियो देनजार मोजां फसायनानै लाबोबाय आं लास्टाव माने आं फार्स्टआव मासेल' लादोंमोन जोङो बेनिफ्राय नै बै मासेखौ लादों बे मासेखौ लादोंमोन आरोना बेनिफ्राय बेखौ लाखांनानै आरो खेबसे नायबाय नायनायाव ओरैबायदि मोजां मोनबाय बे मासेखौ ओमफ्राय बेखौ 5100 थाखा होना लाबोबाय बे 4000
700 बे 750 बे 5100 माने 5000 का जिखिजाया 5000 लाखायो अमा फिसाफोरा हाइ प्राइसफोरानो ओमफ्राय बे 5000 आवनो आरो बारा लिमिटा ना अमाफोरनि ना 5000 का ओमफ्राय नों मासेल' लागोन होनदोंमोन माथो होनलायखो मासेल' दिनै ओमफ्राय माने दिनै बाजाराव मासेल' लाबोगौमोन ओमफ्राय गामियाव दाखालि मासे नायना दोनखादोंमोन मानैथ' लागोन खालामोन खिन्थु बाजारनिफ्रायनो लाबोखाबाय ना दा मोजां हा नांला होनदों मोजां नुबाय ना जि मोजां मोनदां अमा मोननानै खुसि जादों ओमफ्राय मा खालामगासिनो दाखालि आखाया ओंख्रि बे माबा गुदुं माबानायाव बे खफ'आ खामदोंनो बेना नै गुस्लायगासिनो दा अमाया मासे मानै माथाम माब्रै हा ओमफ्राय भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो दुगैदोनसै आङो नै एसे सायाव नायगासिनो जा लेथ्रा जाजोब्बायना आङो आथिं आखाइ साफा ओमफ्राय भिडिअखौ आङो दाखालिनिफ्राय बानायाखैना बेनि रिजनखौबो माने मुडआ बारा एसेबांखिनि थिग गैयामोन माबा मोनसे टेनसन जाबाय थाबाथाय खामानि बांसिन अभार जाना दंमोन ना बेनिखायनो माने साननाया मोननै मोनथाम जाबाय थायोना बेनिखायनो गोसोफ्रानो माने फ्रि जाया फ्रि जाबासो भिडिअ बानायनो गोसो जायो मानसिया जुदि फ्रि थायाना नोंथाङाबो रायलायनो मोजां मोननाय नंखाया माने सायावल' फ्रि देखायना मानोना सिङाव जुदि मोजाङानो नङाबाथाय दा आङो गोसोआ बिराद हेभि जाना दं माने दा बेनिखायनो भिडिअफोरखौ आं बेफोरबायदि समावसो बानायो मालाबा गोसो मोजां नङाबाथाय बानायखायाबो आङो आरो आं दोनबाय थादोंसै एसेबांखिनि गोबाव बुंबाय थाला भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय